खुलुमबाय लोगोफोर नै दिनैबो आङो जानायनि भिडिअ लाबोलायबाय। दिनैनि ओंख्रियानो जादों थास'दो ना ओमफ्राय बिन्स आलु सिमला मिर्चि होनानै एवनाय आरो बियो। ओमफ्राय नायदो खानसेयावनो लुलु लाला जोब्बाय। ओमफ्राय नै नाया उदैनि लाखायो, आं उदैनिखौ बांसिन मोजां मोनो माने थाबा नालाय। ओमफ्राय नै खर'आ गुदुंथाराय लाव खब खर'निखौबो लाबाय आं दिनै। नहले मालाबा बिलाहिदोसो देफ्लेना जायो, ओमफ्राय दिनै ओंख्रि होनानै जाबायनोसै आरो। होमबा जाहोलांनोसै लोगोफोर। ओमफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो। भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। होमबा आं जाहोलांबाय थानोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। मोजां मोनोबा गुदुंथार गोथावनो जाना होलायनोसै आरो लोगोफोर। थास'दो ना ग्रास काट नादो खानसेखालिथ' भिडिअ नुखांबायानो दाउ लकेलजों थास' जानाय। ओमफ्राय दरनै दोनबोदोंमोन बिदिनो दिनै नादो जाबाय आं। Nhiều cái phết đúng không ạ? Hôm nay đầu nó có này này luôn. Phết thật luôn ạ. Gồm thar mình đây. ना खर'फोरखौ ओंख्रियावबाबो मोजां मोनजायो आरो बिलाइदो देब्लायना जाबो गोथाव मोनजायो।
Slim Slam जाखांलायबाय नै दना खर' हारा फाग्ला होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होमबा